हेलो गाइस, नै जों दा मबाइल गोदान लायनो ओंखारलायबाय। वन प्लास मबाइल नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ ओंखारबाय नै। जों दा अट' गाखोबाय गाइसमोन, नै मबाइल गोदान लायनो सिखिया मानसिखौ संगिथायावनो लानोसै। दखानावनो दङ नै दा। मबाइल लानो नागिरदों, बेखौसो लानांसिगोन। बेखौ देन्जार स्टप जाजोबो बेयो। बेखौ लादो। बोला जालायखायो मदार्ना टेब्लेट सिस्टेम बिराद मोजां। 1 लाख ना? 20 थांगोन बे। मोजां ना? बोलालाय मा नाम बे? गैलेक्सी जेट सैमसुं जागोन बे। सैमसुं गैलेक्सी जेट फोल्ड 4 ना वहाय। पूरा सेट करके आपको जो चाहिए वो सेट लगा। पैसा 12,500 नो, ओमफ्राय ब्लुटुथ फैफानो हागौ होनदों। ब्लुटुथ इयारफन लाबायनानै लाखादो। बिल किसके नाम में करने का है? लाया ना लाया? आधार कार्ड है? ए, इसमें देखने जाएगा तो इसमें ज्यादा है भाई। इसमें कितना है मालूम? 18,919 है। 19,000 रुपये। वो रेट नहीं बोलते हम लोग। डिस्काउंट का जो भी रेट है ना वो लगा के। नहीं वैसे नहीं, मैं पूछे मबाइल बासिगासिनो लोगोफ्रा दे सानैजों फिसाजो सानैजों बासिबाय थादो। बिलाय कलर लेके तो बैक कवर डालते हैं, मालूम नहीं पड़ता है। वो अनबॉक्सिंग करेगा तो वीवो फोटो दिखा दो तीनों कलर का। बेखौ लानोसै नामा? बेखौ लायो वीवो बेबो। तीन कलर आता है, आइस ब्लू, ब्लैक, गोल्ड। ये लास्ट वाला ब्लैक कौन चाहिए? ब्लैक है, गोल्ड है। ब्लैक को लादो। ब्लैक वाला दे। ब्लैक मैला नांगौ ना माबाया? आंथ' गोसोखौ मोजां मोनो। मैला नांगौ, बे मैला नांनायखौ सिनायो। बेसेबां होनदोंलाय? आज इधर ऑफर चेक करो। हाँ, ऑफर चेक करो। दाम नायनो नागिरदों, दाम। ओइ र' वो फुल की देखो। गोल्ड है, आइस ब्लू है, तीन कलर है। दामासो उन्होंने वीडियो ऊपर नहीं लाने तो लाबाय 6,000 अनबॉक्सिंग करो। लाबाय 6,500 नि।
खेवसिगोन ना बियो Biblik nama, biblik ब्लेक ब्लेक